खुलुमबाय। नै दाहाय आङो मिन्टु राज ब्रह्मखौ दोंसे बर' मेथाइ रोजाबहोगोन। मेथाइया आलायारननि अरुन नार्जारी आदा रोजाबनाय। आं खोनायो खोमसि हर गेजेराव। दाना जोङो मिन्टु राज ब्रह्मनि गारांजों बे मेथाइखौ खोनासंगोन। फै लोगोफोर। फंबाय रेडि ना? मानि रेडि ब्रा? नङा, नोङो दिनै मोनसे खामानि माव। बे अरुन नार्जारी सारनि मेथाइ आलायारननि। अरुन नार्जारीनिखौ? आं खोनायो खोमसि, बेखौ रोजाबनाय देलाय। जागोन ना जायाबा? देलाय नाजानाय जागोन दे। मामोन स्केला? जियाव नायनायलाय जि। जों। आच्छा दे। आच्छा ना? आं खोनायो खोमसि हर गेजेराव दुखुथिया हाबि सान्दां गाबनाय। बेखार नांहाब आं मा सुरहाब मानिबा देंखो बोयो आय' आंबो सोमोनाङो उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनलायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। अखानायसि सिमाङाव नुयो आं दाबो नोंनि हायना महर। अराय सम खोनायो आं दाबो नोंनि गोदै गारां। उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनलायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। आं खोनायो खोमसि हर गेजेराव दुखुथिया हाबि सान्दां गाबनाय। बेखार नांहाब आं मा सुरहाब मानिबा देंखो बोयो आय' आंबो सोमोनाङो उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनलायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। गोसोनि मालाया लहरायलांबाय नोंखौ गारबोनाया। बिखाया गावो सहायनो हायैयाव नोंनि गैयै समाव। उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनलायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। बेनोसै। जादों ना? नमस्कार। नेक्स्ट गाबोन दै।